खुलुमबाय बयनिसिमबो आङो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे फिसा इनफरमेशन हरनो नागिरदों जायफोर 2021 आव आसाम पुलिस एबिइउबि कनस्टेबलआवहाय इन्टारभिउ होदोंमोन खारखांबाय जिहेतु इन्टारभिउआ अलरेडि जाखांबाय फिजिकल टेस्टआहाय बेवहाय जायफोरना काट अफ मार्क हिसाबै पास जाबाय बा पास जानायनि मार्क्स मोनबाय स' बिथांमोना रिटेननि थाखाय एडमिटखौ डाउनलड खालामनानै लानो हासिगोन एडमिट डाउनलड जाबाय दिनैनिफ्राय स' बयनिसिमबो बेस्ट अफ लाक जायफोरा रिटेन एग्जाम लिरगोन बांसिनानो 20 आव खिन्थु बयनाबो एखे जाजोबाबो जानो हागौ डिस्ट्रिक्ट वाइज चिरां आरो बाक्सानिखौ आं मोनथिबाय 2020 आवनो ओंखारदों बांसिनानो ओमफ्राय दा गोदानै इन्टारभिउ होग्रा हौवासाफोरनिसिमबो आङो मोनसे खोथा बुंहरनो नागिरदों आरोना सोरबाफोर मिन्थियाबो जानो हागौ बा बावनानै दंबो जानो हागौ जायफोर गोदानै इन्टारभिउ होगोन आसाम पुलिसावहाय दा बावैनो जायफोरा खारखाङाखै दासिमबो जायफोरनि डिस्ट्रिक्टआव दासिमबो इन्टारभिउआ स्टार्ट जायाखै स' बिथांमोनखौ आं खावलायहरो नोंथांमोना जुदि रानिं आरो लं जाम्पखौल' प्रेक्टिस खालामबाय दङब्ला आङो मोनसे खोथा बुंहरनि नोंथांमोनना एबाराव सिनाबबो दङ खायसे खायसेयाथ' मोनथिखागौ जानो हागौ बाट खायसे खायसेया बावनानै दङबो जानो हागौ बेखायनो आं बुंहरबाय एबारना सिनाबबो दङ 20 मार्क्सनि 20 बार 20 टाइम्समोन नामा 20 टाइम्समोन 20 मार्क्सनि स' नोंथांमोना रानिं लं जाम्पखौल' प्रेक्टिस खालामबाय दा थासै सिनाबखौबो प्रेक्टिस खालामखा आङो जायफोरखौ चिराङाव आंजों कन्टेक्ट दंमोन हौवासाफोरा स' बिथांमोना 20 टाइम्स हायाखै जानो हागौ बिथांमोना सिनाबखौहाय प्रेक्टिसखौ खम खालामदों बिथांमोना सोरबा 11 टाइम्स हादों सोरबा 10 टाइम्स हादों सोरबा 15 टाइम्स हादों स' आङो खावलायहरो जुदि फुल मार्क्स लानोबा एसे खस्थ' खालाम बानाय खस्थ' मोननाय मेंनायखौ दोनथ' प्रेक्टिस खालाम सिनाबा माखौ होनो सोरबा सोरबा बुजियाबो जानो हागौ गोदान फंबायमोना गोदानै इन्टारभिउ होगोन फंबायमोना सिनाबा जाहैबाय बे ओरै गोजौआव हमथानानै ओरै बोयोना ओरैजाय बडिखौ थिखांनानै गोजौआव बोखोनाया बडिखौहाय बेखौ होनो सिनाबाहाय बांसिनानो सोरबा सोरबा सिथाबसो होनबाय थायो सिथाबआथ' बेखौ बुङा सिथाबा जाबाय ओरै सिदा हायाव उन्दुनानै ओरै सिखांनायखौसो बुङो सिथाब स' सिनाब दङ हौवासाफोरना हिन्जावसाफोरना गैया 20 टाइम्स सिनाब दङ एबारनि हौवासाफोरनाहाय 20 मार्क्सनि टटेल 60 मार्क्सनि हौवासाफोरना स' 60 आव सोरबा सोरबा 48 सोरबा 45 बिदिल' मोनदों बेखायनो आङो खावलायहरो प्रेक्टिस खालाम सिनाबा एसे खस्थ' जायो जायफोरा खालामफेरा बिथांमोननि थाखाय बुहुत टाफ जायो खस्थ' जायो बेखायनो प्रेक्टिस खालामनानै इन्टारभिउखौ होब्लानो जाबाय सोरबाफोर बावहाबनानै दङमोनब्ला जुदि रानिं आरो लं जाम्पनिल' प्रेक्टिस खालामबाय दंमोनबा आङो बेखौ खिन्थानानै होनाय जाबाय सिनाबनिबो प्रेक्टिस खालाम सिनाबबो दङ एबारो 20 टाइम्स स' बेखिनियानोसै जायफोरा 2021 आव रानिंआवहाय पास जाबाय फिजिकेल टेस्टआवहाय बिथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामनानै लादो आरो मोजाङै जाखिनि टाइम दङ मोजाङै प्रिपेयार खालामदो थेंक इउ